बालागोरान बाथौ थानसालियाव कमिउनिटि टयलेट बेखेवदों बिक्रम दैमारिया। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा रायजो राजा आरो ओनसोलनि जौगानाय खामानि मावनाया जागासिनो दं। गासैबो गामि ओनसोलाव समानै जौगानायनि खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों खुंथाय सरकारनिसिम। बेबादिनो बिटिसिनि 32 नं बेरगाव बियाबनि 3 नं बुथियासां बालागोरान बाथौ थानसालियाव दिनै आबुङै लुफुंजानाय कमिउनिटि टयलेटखौ बेखेवनानै होयो। गोथार मंगलबार बाथौ आरज जोबखांनायजों लोगोसे रायजो राजाफोरजों जथायै थानसालिनि साखाथियाव लुफुंजानाय कमिउनिटि टयलेटखौ बेखेवनानै होयो बेरगाव ब्लकनि टिसिएलसिसि चेयारमेन बिक्रम दैमारिया। बेखेवनानै होनायनि उनाव 3 नं बुथियासां गामिनि बाथौ सिबियारिफोरजों लोगोसे रायजो राजा आरो ओनसोल जौगानायनि थाखाय जोंनि बिपिएफ सरकारा गोबां खामानि मावलांनो आखायाव लादों होननानै फोरमायो आरो सावरायलायो। टयलेट ब्लक होनाय जादोंमोन बिटिसि सरकारनिफ्राय। दा बेखौहाय दिनै उद्बोधन खालामनाय जाबाय, बेखेवना होनाय जाबाय। समाजनि थाखाय बा रायजोनि थाखाय बे खामानिखौ बाहायनाय जाथों होननानै जोङो मन्दिरजों नांजाबनाय मोनसे बे ग्राउन्डआवनो जों होनाय जाबाय। जेब्ला बाथौ मन्दिराव बा रायजोनि मेल मिटिङाव जेब्ला नांगौ जागोन बे समाव बेखौहाय बेबहार खालामनो हागोन। बेखौहाय बिटिसि सरकारनिफ्राय होनाय जादों। दा बिब्दिनो फैबाय थानाय समाव आरोबाव कमिउनिटि टयलेट, मडेल टयलेट नोंथांमोना मावनायखौ नुनो मोनगोन। बेयो फैगासिनो दङ आरो जों मावलांबाय थागोन। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे बाखियाव खामानि मावग्रा सोरबा दङब्ला माने फारबेलि खोथाजोंनो जुदि खामानि मावनो हाग्रा रायजोआव दङबा ओंखारबो होनना बुंदों। दा गोबां खामानिखौ जोङो बिब्दिनो मावनानै दोननाय जादों। रायजोनि सुबिदा आरो उसुबिदाखौ नायनानै बेखौ जों मावलांबाय थागोन। गाबोनबो जोंहा 3 जायगायाव जोङो इनिग्रेसन खालामगोन ब्रिज। बे इनिग्रेसन ब्रिजखौ खालामगोन जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय आलासि फैगोन, बिथांमोना खालामगोन।